Btr सरकनि गेदेरथार मावफुंसारनाय गोबाव समनिफ्राय थाबथानानै थानाय 1999 मायथाइनि फोरोंगिरिनि थिसनथायखौ दिनै गथायबाय। प्रमद बर'नि गोख्रों सोरखार दैदेननाय गोबां समनिफ्रायनो 1999 मायथाइनि दिन्दां जानानै थानाय फोरोंगिरिफोरनि थिसनथायखौ नैथि खेबनि थाखाय दिनै बाक्सानि मसुलफोराव गथायनानै होयो। बे थिसनथाय होनायाव गासै गुदि आरो गेजेर फरायसालिनि सा 591 बिजाथिफोरनो थिसनथाय बिलाइखौ गथायनाय जायो। बिनिनो सा 84 बिजाथिफोरा थालांदों आरो बिसोरखौबो नायबिजिरनायनि गेजेरजों थाबैनो थिसनथाय होनाय जागोन होननानै फोरमायो। लोगोसे गंसे फरायसालिमाफोरखौ सोरखारि खालामनायनि थाखाय खामानि मावबाय थानाया सोलिगासिनो दं होननानैबो फोरमायबावो। दिनैनि बे थिसनथाय होनाय हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', आसामनि केबिनेट मन्थ्रि इउजि ब्रह्म, इएम रन्जित बसुमतारी आरो इएम एमसेले बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लायो। बिथांमोननि साख्रिया रेगुलार जायाखैमोन आरो बिखौ मालाबा लिगेल मालाबा इलिगेल होननानै आगोलनि सरकारा फिदिंबाय थादोंमोन। गोबाङानो थाखा फैसाबो लादों, नाथाय जोंनो फोरोंगिरि नांगौ। गोबां स्कुलाव फोरोंगिरि गैया आरो बिथांमोननि गोबाङानो फोरोंनो हानाय अबस्थायावबो दङ। दा बेखौ नोजोर होनानै दिनै जोङो 99नि एपइन्टमेन्टखौ होबाय आरो बेवहाय मेक्सिमाम माने मर देन 80% एपइन्टमेन्टआ जानानै थांबाय। खालि 84टाल' पस्ट बेयाव बाहेरायाव थालांदो। दा बियो मानि थाखाय थालांनो गोनां जाखो? जे सोरनिबा एपइन्टमेन्टआव मा होनो SIUआ मोननै दङ, सोरबा 2017 मायथाइयावबो एपइन्टमेन्ट मोननाय दङ। दा बेफोरनि सायाव जों बिजिरगोन आरो बिजिरनानै जेला बियो कारेक्ट जागोन आरो लोगो माखासेया हयथ' साख्रिखौ मोनफिनगोन, बे प्रक्रिया सम्पन्न जागोन। आं बिथांमोनखौ मोनसेल' खावलायदों, साख्रि मोननायनि उनाव जाहाथे मोजाङै डिउटि खालामो, फरायसाफोरखौ मोजाङै फोरोङो। सोरबा साख्रिया जानाय नङा होननानै बिजनेसाव हाबबायमोन, गुबुन खामानियाव हाबबायमोन। दा बिथांमोनखौ आं खावलायदो, जायफोरा साख्रि मावनो गोसोथार बिथांमोना अननानै जाहाथे फोरोंनायखौ मोजां फोरोङो, बेखौ आं बिथांमोनखौ खावलायदों। बेसेबांसो एपइन्टमेन्ट होनाय जादों? 591 दिनै एपइन्टमेन्ट होनाय जादों आरो थांनाय खनसेयाव जोङो 302 होदोंमोन आरो 84 सा जों थालांदों आरो प्राय 23 रिटायार्ड जाबाय आरो बिथांमोना गुबुनाव थांबाय। बेबायदि 23 पस्टआ खालि जागोन, खिन्थु 84आ माने माखासे गोरोन्थिनि थाखाय एबा माखासे प्रब्लेमनि थाखाय बेखिनिया थालांदों। सार, क'क्राझाराव जि केबिनेट डिसिसन जादोंमोन, बेवहाय गंसे फरायसालिमाफोरखौ सरकारि खालामनाय जागोन होनना बुंदों। बे फरायसालिमाखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि खामानिया सोलिगासिनो दङ, नाथाय जिफोर क्राइटेरिया नांगौ, गोबां कलेजा क्राइटेरियाफोरखौ फुलफिल खालामा। बेनि थाखायनो बबे लामाजों जोङो बे कलेजफोरखौ लानो हायो, प्रभिन्सियेलाइज खालामनो हायो, बेनि थाखाय माखासे हाबाफारि सोलिगासिनो दङ। बाजाज कम्पानिनि गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं। खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन। बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन। स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन। बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन। गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया। स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 93655318885 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।